guys, welcome to my new vlog. Moनसे भिडिअ लाबावबाय दिनै आरोबाव दिनै Ganpati Bappa नि फुजा होनो फैदों जोङो आं बे फंबाय रिक्सटर दङ सासे फंबाय जोङो दा फिलहाल सफैबायानो टाउनाव दा लादु लानांगौ जाहैबाय आरो लादु गणेश लादु नांगौ बै दखानाव लानोसै ना औ गणेशनि लादु होनो आरो माने आङो लास्ट इयाराव होफैयाखै आरो बिनि सिगांथ' ओरैनो अलरेडि होबाय थाखायो फुजाखौ Ganpati Bappani दं ओमफ्राय लास्ट इयाराव होफैनो हायाखै नै देग्लाय होफैफिनलायबाय गणेश लादु लानानै बै मदनमोहन फार्मासि खाथियावहाय मोनसे माने गिदिर जायो गणेश माबाया फुजाया बेहाय हैसै आरो नायलांबाय थादों नोंथांमोना जायखिया मोनफैबाय नैबावहाय लादु लानि र' दंना गैया नैबे दखानावहाय गणेश लादु है तो ना फिलहाल हम गणेश लादु लेना है हमको रुको भाई रुको 1 मिनट रुको भाई रुको सारिता आलदा पैक करबी दुई जागाय दिबे कोई एटा दिसे ना तुरता ना एके सेम दुटाव अच्छा ठीक है गाइस लागोनसै लाखांनानै फुजा हैसै आरो जोंहा फारायाव सासे बहा थाङो गारि फिसिदों फैनाया गाइस लाखांबाय जोङो लानानै हनै सासे बैयावसो दंहैयो थांसै जोङो दा मन्दिराव फुजा गारियाव गाखोफिनसै गारियाव गाखोनानै Oh my god बैयाव माबानियाव सबसे देरसिनाव होननायसै जेरावबो देरसिनजोबखा नोंसिनि लामा थांनांगौ औ बेयावनो हैसै होनदां औ लोगोफोर जोङो फैबाय नै बेहाय दाना वाइसिं नंला इसिंसो लाबाय इसिङाव औ बेनो गारिखौ बैयाव फिदिंनांसिगोन ना नोङो बै माबानियावबो होयो ओमफ्राय Ganpati Bappa morya नै बावहाय होनोसै दे होनानै थांसै जोङो दा जोङो हाबफैबाय Ganpati Bappaniयाव मानसि फैथ'वाखै आरो ना दा मोनासो जागोन मानसिफ्रा दा फैथ'वाखै बेलाल हाबि जोङो दा फुजा हैगोनसै आरो ना सफैबाय जोङो लामा बारस'नो नागिरदों बियो जाखायो बे लामायाव गाइस बारबोबाय ओरैहाय ओमफ्राय दा देबनाव फन खालामनांसिगोन र' मा बहा थांगोन जेबो थांनांगौ गैला खामानिया बेल'खामोन आङो र' बे सासे लोगोनाव फन खालामहरसै
फन खालामहरनानै बे जुदि दङबा बेनाव थांसै जुदि गैयाबा जोङो प्लानिंखौ चेन्ज खालामसै आरो आं फन खालामगोनसै गाइस जायखिया बे लोगोनाव थांसै आरो जों दा माने स्टुडिअ'आव थांगोन आरो लोगोनाव मानसिखौ दंना गैया होननानै फन खालामदोंमोन आङो दा मानसिया दङ जाहैबाय आरो न'आव हा फोथा औ दाना फोथा लामा हाबा जानाय जायो नामा हाबा औ दाना माबा हाबा जानाय सेंग्राफ्रा मा होनो गासिबो मानसिफ्रा हाबा जाबा मा होनदोंमोनलाय फोथा लाजोबनांसिगौ होनदों नामा जारला जारला मा खालामनांगौ जोंहा ओमफ्राय मेगरासखौबो ज'दों मावा औ नुदों आङो दाख्लै मेगरास बिसिया माबा पस्ट होलाबायनाय स्टेटास नुजाया बे मेगरास बिस औ औ सासे हिनजाव होदोंथ' रुपाथि नोगोरजों बारस'बाय आरोना बेनो नाजारा रुपाथि नोगोरा एक्सुवेलि बेनावहाय आंहा गान गोदाननिबो माबा हैबावनांगौमोन मा होनो बेखौ गाइड हैबावनांगौमोन बोरै हैनो हाबावसै गारमायानो जाया मोना मोना दुगैबाय थानाय जायोना बल जोनानै बेयावनो बोरैबा जायो जायखिया थांगासिनो दङ नै मोनसेयानो बिनि न' मोनसेयानो आरो औ नैबेनि नामा आदै सुना सोरबा दं खोमा सानदों आरोना खिन्थु रावबो गैया जाहैदों दा प्लानिंआ माने जोंना खालि गणपति बाप्पानि फुजा होनाय दं नालाय फुजा होखांबाय आरोना होमबा आङो डाइरेक्ट लोगोनि न'आव लोगो हमैसै आरोना सफैबाय नै बिसांनि न'आव बिसाङा बेस्थ'थार र'लै फाग्ला खोनालाबायगोन जायखिजाया जों दसे ओरैनो रायज्लायबायसै बेनिफ्राय दसे थानानै जेबो प्लानिं गैयामोन नालाय ओंखायनो फुजा होखांनानै बेनाव लोगोनाव हाबफैबाय बेलाल लोगोनि माबायाव मा होनो स्टुडिअ फैबाय आरो आंहा मोनसे गाइड होनांगौमोन नालाय दा गाइडखौ आङो होथ'नो हानाय नंला दिनैफ्राय गाराङाबो एसे मोजां नङाना गगामबाय थानाय आरो बिथाङा बेस्थ' माने मिउजिक होगासिनो दं आरो फिल्मनि दा फिल्मनि मिउजिक जोब्बा सुरु आरो भिडिअ'आबो जोंना रिलिजआनो बे सेप्तेम्बरावनो जागोन आरो दाख्लै टिसारखौथ' हगारखाबाय ओमफ्राय दा भिडिअ'नि रिलिजिंखौबो बे मासावनो खालामगोन जोङो जेरैखिजाया नाजाथारगोन दा नैबेनि माने मिउजिक होनाया जोब्बानो जोंनाबो ओंखारसिगोन आरो बेलाल रबेल एसे जों खोथा सावरायगोनसै नै बिथांनाव फैदोंमोन नालाय थांसै जों दा थांसै जों दा ओंखारबाय हनै खामानियानो बेस्थ'ना बेहा दंबावो खामानियानो खयथासो जागोन आरो खयथासो मावगोन बेना जानाय उन्दुनाय बेवहायनोखा बेयावनो दे होमबा गाइस लोगोनिफ्राय फैफिनबाय जोङो बेलाना आदसा फैफिनबाय ओमफ्राय थाव सोहैगोननानै ओरै थांसै आरो बेजों क'क्राझारिजों हाबदों आरो जोङो ओइ जायनो ओंखारफिनबाय माबानिफ्राय मा होनो ओंखारबाय थाव सोनानै ओंखारफिनबाय जोङो ओंखारबाय नै थांबाय ओरै बाजार एरियाजों थांगासिनो दङ क'क्राझार बाजार एरियाजों बेजों थांसै जोङो थाङै थांनानै थिथागुरियाव ललिपप जाहैसै होन्दों नामा सिला आंथ' जेबो जाखाया जाहैबाय नालाय CSB मा CSB ब्रा मा क्रिस्पि बे माबाजों दाउ बेदर माबाजों खालामनायानो बिरियानि माथो गोरान सावनाया गोरान बुन्दिया बायदि माबा होनानै बै मा बुस्थु नोङो नों माबाखौ अट्सखौ जाफैदों आरो औ अट्स बायदि ना आं जाफेरनाय जायाखै आंखौ मिथिया ओरैनो पास्ताफोर बायदिथ' नङा अट्सफोर बायदि नङाब्रा बै सायाव होनाया अट्स बायदि बेदरानो जाजोब आं मिथिला बेबा मा मोनो क्रेस्पि ना बय मोनो खौलाय रेस्टुरेन्ट संगोन बे थिथागुरिसिम थांसै दखानबा खुलिना खुलियाखैथाय नंदां खुलियो दा खिन्थु पास्ता जानोसै ना पास्तायावथ' खुलिगोन ना खुलिनांसिगौमोन एक्सुवेलि हा हेलमेट हमाखै सानैबो हेलमेट हमाखै फिसासो दां फिसा बायदिब्ला जों दहाय नैबेहायनो फुजा होफैदोंमोन जों गिदिंनानै बिथिं फैफिनदों आरोना ओमफ्राय दा थांफिनगासिनो दङ ओइ गाइस जोङो दा माबायाव मा होनो थिथागुरियाव माबा जादों मा जाखो नोंसोरो मम'
मम' जानो नागिरदों चन्द्रपारायाव दा बायदियाव चावमिन सावग्राया खुलिया एसे नङा दा बायदियाव माने एखमबा खुलिया मालाय जाहैखायोना औ खेबसेयावनो दुंखायो औ वाव नै जोङो ना नैबेहाय थिथागुरि माबा जाफैदों आरो ना ओमफ्राय नायदो ओरैहाय माबा मा होनो मम' सावग्रों माबा माबि ओरै फुजा होनानै ओरै फैबाय आरो लोगो मोनदों गोदो आं ल'जों थाग्रा लोगो मोनदों नायनाय बेहा मामोनलाय नोंना दखाना हो मा नाममोनलाय खिथाहरला लाजोबबाय गावनि दखानखौ हा गाइस बे सासे लोगो मोनदोंमोन ना आं बेनियाव दखानाव थांदोंमोन आरो बैयाव बे माबा मा होनोमोनलाय वाइन शप दङ बेहा बेहाय थांदोंमोन आं ओमफ्राय नै मालाबानो बिसोरो हागौखांबावबाय मा बुस्थु जाखो मम' जाखांबावबाय मालायनो आरो कफि लोंबावबाय आरो मा जाबावगोनथाय बुजिनो मोनला माबा ललिपपबो अर्डार खालामबावबाय जाहैदों बिदिब्ला गाइस आंना दिनै ब्लगखौ बेयावनो फोजोबसै खालि आंना दिनै फैनाया जाहैबाय माबाल'खामोन मा होनो गणपति बाप्पानि फुजा होफैनायल'खामोन आरोना जायखिजाया आङो बेवहायनो फोजोबबाय दा गणपति बाप्पानि फुजा होखांनानै एबारसो जे लोगोनाव स्टुडिअ'आव एसे थांबावबाय ओमफ्राय दा स्टुडिअ'आव थांनानै ओंखारबोनानै ओमफ्राय नै दा बेयाव जाफैनायसै आरोना जायखिजाया गाइस भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब आरो शेयार खालामनो दाबाव ठीक है गाइस बाय बाय